खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गोमानाय आइजोखौ मोनफिनबाय। माखासे साननि सिगां खौरां बिजोङाव गुबुन हौवाजों खारफालांदों होननानै खौरां फोसावनायनि उनाव दायो सुनुनाथनि बिसि रानि मुसाहारिखौ मोनफिनबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों सुनुनाथआ मिथिहोदों। नैथि खौराङाव दङ सासे सुबुं गोमानानै दङ। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि हालामनि सोरांजुलि गामिनि थागिबि चक्र बसुमतारिनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि धोरोमसुला बसुमतारिया थांनाय 20 आगस्टनिफ्रायनो बहाबा गोमाना दंहैयो। गोबां जायगायाव नागिरबाय नाथाय जेबो रावनिफ्रायबो खौरां मोनाखै आरो न'खरनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला धोरोमसुला बसुमतारिया गावनि खर'नि थिग गैयियाव आन्दायदों होनना बुङो। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9365526471 आरो गुबुन मोनसेबाव 8812853721 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो न'खरनि सुबुङा खावलायहरदों। थामथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि सामथाइबारिनि मिथिंगा ब्रह्मआ गोमानानै दं। चिरां जिल्ला बासुगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सामथाइबारिनि मिथिंगा ब्रह्मआ गोमानानै दं। न'खरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला मिथिंगा ब्रह्मआ बेंगालराव खामानि मावनो होनना थांनाय 1 सेप्तेम्बरनि रबिबारखालि बङाइगावआव ट्रेन गाखोना थांदोंमोन बेंगालर फारसे। मिथिनाय बादिब्ला मिथिंगा ब्रह्मआ अन्ध्र प्रदेश सौहैनानै गिनाय जाना खारला बायनायावनो मिथिंगा ब्रह्मआ गोमायो। नाथाय दासिमबो जेबो खौरां मोनाखै। बिनिखायनो सोरबाफोर मिथिंगा ब्रह्मखौ नुसनबायोब्ला 6002610503 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय न'खरनिफ्राय खावलायहरदों। ब्रैथि खौराङाव दङ बरपेटा रडनि साखाथियाव बेलगुरियाव पुलिसआ सेबनानै गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। आसाम सरकार आरो पुलिस खुंथाया जौ जुवा ड्राग्स गान्जानि सिखाव फालांगि आरो गोबां जायखिजाया आयेन बेरेखा हाबानि गोख्रों राहा लाबोदों। थिग बेबादिनो बाक्सा जिल्लानि बरपेटा रडनि साखाथि बेलगुरियाव थांनाय 5 सेप्तेम्बर हरनि समाव पुलिसआ सेबनानै गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सानै सुबुंखौ गबर्धनानि मुकुन्दनाथ आरो बेलगुरिनि सन्तोष चन्द्र बर्मन होनना मिथिहोदों। हमनो मोननाय 10 किल 700 ग्राम गान्जाजों लोगोसे AS-15T 5229 सुइफ्ट डिजायार गारि आरो गंनै मबाइल फनबो बोखांनो हादों। बाथि खौराङाव दङ अरां माहारियारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथिखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय पुलिसआ सासे आइजोखौ हमदों। अरां माहारियारि पार्कनि सिङाव हाबनानै ना हमदोंमोन। ममिना खातुन आरो हुसेन आली मुंनि सुबुङा अरां माहारियारि पार्कनि सिङाव ना हमनो मोना होननानै हाग्रा बिफाननि मावथिफोरा हेंथा खालामनायनि दायाव अरां माहारियारि पार्कनि हम गार्ड रहमत आली आरो अरां माहारियारि पार्कनि मावथि आब्बास आली आरो हाग्रा बिफाननि मावथि जितु बर'खौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव पुलिसआ ममिना खातुन मुंनि सासे आइजोखौ पुलिसआ हमो। द'थि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। धेमाजि जिल्ला गगामुख हालामनि 2 नं बैजयन्तीपुर खलबारि गामिनि रसमेरि बसुमतारिया MBBSनि मासि आरो तेजपुर मेडिकेल कलेजाव मासि आवग्रिनो हादों। गगामुख हालामनि 2 नं बैजयन्तीपुर खलबारि गामिनि बिफा हेमन्त बसुमतारि आरो बिमा अजोला बसुमतारिनि देरसिन अनसुलि फिसाजो रसमेरि बसुमतारिया गगामुख हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। स्निथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिलाव 31 नं माहारियारि राजालामायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। सोनाब बेंगलनिफ्राय आसाम फारसे थांबाय थानाय गंसे इथानलजों बुंफबनाय टेंकारा कन्ट्रल खालामनो हायैयाव लामानि सेराव गोग्लैनानै अर खामो। इथानलजों आबुं PB11CZD 9902 नम्बरनि टेंकार गारिया नुमलीगड़ रिफाइनारिसिम थांगासिनो दंमोन। पुलिसआ थाव टेंकारनि सालायगिरि राजकुमार सिंहखौ रैखा खालामो आरो गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव थिसनो। जोबनायाव गंबा अर खोमोरग्रा गारिफोरा फैनानै 1 घन्टा खावसेनि गेजेरावनो अरखौ खोमोरनो हादों। 8थि खौराङाव दङ गसाइगावआव मैहुर खालामग्राफोरखौ हमदों। रायमना हायुङारि पार्कआव हाग्रानि जुनारफोरखौ बुथारग्रा सुबुंखौ खादों। गसाइगावनि 2 नं नन्दिपुर गामिनि आसर सिं बसुमतारिया हाग्रानि जुनारफोरखौ मैदेर मै बायदिफोरखौ मैहुर खालामगासिनो होनना खौरां मोननानै सिग्रोमनायनि गेजेरजों मैनि खर'जों लोगोसे 10 किल'ग्राम मैनि बेदरखौ बोखांनो हादोंमोन। कुसुगाव सेन्ट्रेल रेन्जनिफ्राय आसर सिं बसुमतारिखौ बिजिरसालियाव दैथायहरनाय जाबाय होनना ASF रेन्जार गपाल चन्द्र रायआ मिथिहोदों। 9थि खौराङाव दङ बाक्सानि बागानपारायाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय
इउपिपिएल दोलोआ गोख्रोंसिन थासारियाव बिसायख'थिनि सिगाङावनो हाजार हाजार सुबुंफोरा सानफ्रोमबो इउपिपिएल दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो मैयाबो बाक्सा जिल्लानि बागानपारायाव इउपिपिएल दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बिटिसि हायुङारि खुंथायनि बुंथिगिरि काथिराम बर', सिएसबिनि मासिगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारी, मुसलपुर जिल्ला कमिटि इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि दयाल चन्द्र सरनिया बिथांमोननि जथायै नुजाथिनायाव सा 250निबो बांसिन नखरफोरा जयनिं जायो। आगुनि समाव बिपिएफ आरो जिएसपि खालामनाय सा 250 सुबुंफोरखौ बुंथिगिरि काथिराम बर'आ बरायो। बेजों लोगोसेनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों आथिखालाव रायजो राजानि थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दं होन्नाबो बुंथियो। बिटिसि हायुङारि खुंथायनि बुंथिगिरि काथिराम बर'आ